आरो लोगोसे आदा दैमालुखौ आरो बेयाव फैनाय गासैखौबो आङो बेयाव फैनाया सिगांथ' फैयोमोन बेनि गेजेराव आं गेजेर ससेयाव गोबांथार सुबुं माहारिफोरजों नासयजानायाव आङो गेजेर ससेयाव गारहाबनानै दोननाय बायदि जादों। बेनि गेजेराव आरो आं खनसे फैनायाव आं फिसौखौ आलफनसाया रुंसारि जाखाबायमोन। बेयाव आं फिसौखौ बिनायाव आं फिसौनि बसन्त बेमार बेरनायखौ आं सोखाजानायखौ मोन्दों। आरो बिनि गेजेरावनो आरोबाव आङो दाहारफोरजों नाख्रेबजानानै आङो फैनो हायाखै। आङो बहुद गोबावानो बोसोरसे बायदि आङो गारहाबनानै थानाय जादों बे 13 थारिखआव। बेनि गेजेराव आरो जोंहा न'खराव ओरैबायदि निदान जाबावबाय जोंहानि फिसालाया फाग्ला जाबाय। माखासे मानसिफोरा बुंदों जुमाय लोंनानै फाग्ला जादों, हिनजाव गोसोथोनायखौ मोनैखाय फाग्ला जादों, गानजा सोबदों, बेबायदि होननानै गोबां सुबुंफोरा मिनिबाय, मुगैबाय, नासयबाय। नाथाय आं फोथायो आंनि फिसालाया एसेबां गाज्रि नङा। मानसिफोरनि बुंनाय बाथ्राया नंखाय। आं सानफ्रोमबो गावनि फिसाजोंनो रुम मोनसेयावनो थायो, उन्दुयो। बेनिफ्राय जोंहानि फिसालाया माबायाव गुवाहाटियाव खामानि मोनदोंमोन कम्पानियाव। बे कम्पानियाव खामानि हमजेननायावनो बियो फाग्ला जादों। सप्तासे बायदि जाहैबायमोन खामानिखौ मावनानै, ओमफ्राय बेयाव फाग्ला जादों। बेनिफ्राय आङो इसोरनाव बियोब्ला सोखाजायो, हामो। फाग्ला जानाया बियो दसेनि उनाव मोजां जायो, ओमफ्राय लोरबां जायो मानसिया। ओमफ्राय आं सानबाय दिनै सैताननि नासयनाय ना सुबुंनि नासयनाय आं सानस'नो हाया। थेवबो आं इसोरखौ गारा, सानफ्रोमबो आं इसोरखौनो आर'ज खालामो। बेनि गेजेराव आङो 13 थारिखखौ आङो हमफिनबाय। दिनै बे मासजों 6 मास हाबबाय। बिनिफ्राय आंनि फिसालाया दा मोजां जाबाय आलफनसानाव बिनानै। आरो बे आलफनसानाव बिनानैनो आङो आंनि गामिया 2 नम्बर गालिल। आं दा बाथायसेयाव थानाया 3 बोसोर जाबाय। आं गोबां सैतानजों नासयजानानै आङो गोग्लैसोना थानानै आं बाथायसेयाव थाफैनाया आङो 3 बोसोर जाबाय। बिनि गेजेराव आङो नै मास मोननैनि सिगां आङो आलफनसानाव गथायदों। आलफनसा, नों गोसो जायोब्ला परब इसोरनाव, आइ मारेमनाव आंनि न'खरखौ बिनानै होदो। आंबो जिसुनि खाथियाव अरायसम थानो लुबैयो। अरायबो आङो गोथार जिउजों दैदेनजानो लुबैयो होननानै आं बिदों। बेबायदि बिनायाव आंखौहाय दिनै आलफनसाया जिसु ख्रिस्टनाव बिनानै आंनि न'खरखौ हेफाजाब होबाय। आं जे थांखि लादोंमोन, जे जायगायाव आं दा दं, बे हाखौ आङो दाख्लै देवबारखालि फैसाखौ आं बुजायजोबनो हाबाय। जिरायनो थाखाय आं बेयाव थांखि लानायफ्रा आं जाफुंबाय। दिनै आङो 13 थारिखखौ गोदोनिफ्रायनो आं जाजेननायनिफ्राय मानिबोदों आरो आं जिउ जोबजासे बे 13 थारिखआ थाबाय थायोबा आङो मानिलांगोन होननानै आं थांखि लादों। बेजों लोगोसे आं दाबो आलफनसानाव बिबाय थायो। गोबां दाहारफोर दंबावो आंहा। बेफोर दाहारखौ इसोरनि अननायजों सुख'लांजोबनो हानाय बायदि आलफनसाया परब जिसुनाव, आइ मारेमनाव बिना होगोन होननानै आं सानफ्रोमबो बिनियाव आर'ज गाबो। आरो बेबायदिनो दिनै बेयाव फैनाय बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोराबो गासैबो आंनि थाखाय इसोरनाव बिना होगोन होननानै आङो आर'ज खालामहरो नोंसोरनावबो। जाहाथे आं सानसे आङो जि समनिफ्राय आं हाबा जाफैदों खृष्टान धोरोमाव, बे समनिफ्राय आङो बे हा गोदानाव गाफैजेननायनिफ्रायनो आं फसारिखा मावबोयोमोन।
नाथाय आङो दिनै सैताननि नासयनायाव आनितानि गोदाव सोराव जानानै दङ जाहाथे आं सानसे आरोबाव फुजारिका बिबानफोरखौ मावफिननो हानाय बायदि आंनि बुंनांगौआ एसेनोसै आं इयावनो जिसु ख्रिस्ट'खौ आइ मारियामखौ हामबाय होयो।